मोनसेल' खेबसे जाबावगोन अबावबा बोरायबायसो ओइ सेन्देल गाननांगौमोन दाहां औहाय आंहाबो गानबोलायासै ओइ बाबुमोन ओइ आबौ ओइ फैलाय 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 बिमासो फैलाय बाबु मोजां नुदों नों गोरलैखायलाय आंना बिबारानो गलांबावबायसो नै गमबायदि जादोंना बिबारानो जाया दिनै जाबाय नै लासै लासै के बे फाखरा नङा बाबा ओरै लासै आंना गंसे बावबाय गिदिंगाबाय दे गिदिंगाबाय दे जायासै बावबायना जानांगौबोमोन एसे आंबो सानदोंमोन नै दाना साहा बागानाव दसे बेरायलाबायनो फैबावबाय बेरायनो फैखादों जिहेथु साहा बागानावबो एसे बेरायलांसै होननानै बेरायबाय ओमफ्राय फटक लाबाय मोनफा मोननै ओमफ्राय दसे माबानानै फटक लाखांनानै फैफिनबाय आरो ओमफ्राय सासे लोगोनि न' गोदान लुनायबो नायनो थांदोंमोन आरो जोङो ओमफ्राय माबा माबि रायलायनो भिडिअखौनो लानोनो गोसोआवनो गैया बावबाय आरोखि ओमफ्राय उनावसो गोसोखांबाय kanaiyao direct nunggu